Hello friends, बरायबाय Bodo Jubinfo official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ। दासान्दि गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ आसाम पुलिस एबा आसाम फरेस्टनि ग्रेड 4 स्टाफनि एडमिट मानो मोनदों आरो मोनाखै। स' बिनिनो नोंथांमोननि क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोबाय जाहाथे नोंथांमोना नायो एन्ड एडमिट कार्डआव फैनाय लोगो लोगो बे सेकेन्ड नाम्बाराव नोंथांमोना टिकआव थुनाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हादों एबा हागासिनो दङ। स' बिनिफ्राय खायसे मोनदों आरो खायसे मोनाखै। जुदि मोनाखैब्ला मा खालामनांगौ? बिनिफ्राय मोनसे बाथ्रा नोंथाङा गोसोआव लाबानो जाबाय। आसाम पुलिस ग्रेड 4 आव खालामदोंमोन ना आसाम फरेस्टआव खालामदोंमोन ग्रेड 4 आव बेखौ मोजाङै नाय नोंथांमोननि एप्लिकेसनाव अब्लासो नोंथांमोना क्लियार जागोन। दा खायसे आसाम फरेस्टआव खालामदों बेनिफ्राय आसाम पुलिसआव ग्रेड 4 आव एडमिट डाउनलड खालामदों अब्ला मोननाय नंखाया। स' बेखौ नोंथांमोना जाहाथे गाव गावनि पस्टखौ मोजाङै नायो एन्ड बेनिफ्राय मोनाखैब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम। जुदि एप्लाइ खालामदोंमोनब्ला नाथाय मोनाखैब्ला कल खालामनो हागोन सोंहरनो हागोन नोंथांमोननि माखासे प्रब्लेम जानायखौहाय। स' बिनिफ्राय नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामबाय बेखौथ' मिथिखाबाय बयबो। दा बबे पस्टआव एडमिट होमारदों आरो गाबोननिफ्राय एबा 20 मार्चनिफ्राय जागोन स्किल टेस्टआ जों बेखौ दानिया नायमारसै फैदो आरो स' नोंथांमोना बेनिफ्रायनो क्लियार जागोन। एन्ड बेनिफ्राय एसआइनि एडमिट फरेस्टनि एडमिटआ नोंथांमोना 11 AM नि उनावहाय मोननायनि चान्स दङ। लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो 20 मार्चआव एबा गाबोननिफ्राय। दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। स्किल टेस्टआव थाङोब्ला गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालाम बेनिफ्राय अरिजिनेलखौ लांजोब एन्ड सेल्फ टेस्ट होना लांनांगोन फट' कपिस नोंथांमोना लांनांगोन। दा बेयाव ओरैबायदि नाय 344 66 32 दङ आरो लोगोसे 39 दङ बेनिफ्राय 4 दङ बे जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव ग्रेड 4 हिसाबै दे बे जाबाय आसाम फरेस्ट नङा। बेनिफ्राय 360 जाहैबाय नोंथांमोना कामान्डो लेभेलावहाय गोदानै सोरजिदोंमोन होनना बुंदों निउलि एन्ड बेनिफ्राय बेयावबो ग्रेड 4 ओंखारदोंमोन एन्ड 97 पस्ट ओंखारदों ग्रेड 4 स्टाफ ओंखारदों बे जाबाय हमगार्डनि आन्डारावहाय। बेबादिनो गोबां कुक ओंखारदों वाटार केरियार ओंखारदों बे जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव गोजा बे जाबाय आसाम फरेस्ट नङा। बेनिफ्राय साफाय कर्मचारिबो ओंखारदोंमोन बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना गुबुन गुबुन मोनदों सिभिल डिफेन्स एन्ड हमगार्डनि आन्डारावबो ग्रेड 4 ओंखारदोंमोन। दा बिनिनोसो होदों एन्ड बेनिफ्राय मोनसेल' होदों बे जाबाय 28 भेकेन्सि बे जाबाय सुइपार। सुइपारा जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि सुइपार बेनिल' एडमिट होदों फरेस्ट डिपार्टमेन्टनिया नाथाय ग्रेड 4 स्टाफआ दासिमबो होआखै। स' खायसे ग्रेड 4 आव खालामनाया आसाम पुलिसनि ग्रेड 4 आवबो नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामबा मोननाय नंखाया। स' बेबादिनो जुदि खायसेया आसाम पुलिसावनो ग्रेड 4 आव खालामदोंमोनब्ला जुदि मोनाखैबा बे नोंथांमोननि बाथ्रासै कि जानि मिस्टेक जादोंमोन एप्लाइ खालामनायाव बेखायनो मोनाखै जानांगौ बेखायनो टल फ्रि नाम्बाराव कल खालाम बेनिफ्राय नोंथांमोना सोंहरनो हागोन। दा बेनोमोन नोंथांमोननि क्लेरिफिकेसन गोबां कमेन्ट्स फैदोंमोन बेनिखायनो बे डिटेल्सखौ नोंथांमोननि फिन खनसेबाव होफिननाय जाबाय जाहाथे नोंथांमोना बुजियो।